Hi guys, dini cover video बनायबाय थादों cover video बनायनाय मानसिफोरखौ नायलांबाय थाबानो लायलायने गासिबो अखा हाबाय अखा हानायनि कारन दा बन जाना थांबाय थादों लायलायने गासिबो बे cover video सोलिबाय थादों बड'कानि cover video नायबाय थानो हागोन बेथिं लाबाय थादों नायबाय थादों आरो बेथिं मोसाबाय थादों मोसानायखौ नायबाय था आं बारा खिथिजोबनो आधाखौनो खिथिनांगोन सासे नेदबाय Cameraman belah, ada fotografer sih belah, bagi masanya fraya, kalau thangbai thade, itu oka nana sih problem juga, oka jauh besar, oka haba bersih sih thanda rupai, ada jemu thakra jaga gaya,